नमस्ते मेरे प्यारे भाइयों और बहनों, मैं कुछ कहना चाहूंगी आप लोगों को। कल या आज कुछ मीडिया न्यूज चैनल में दिखाया जा रही है तिप्रा मथा का सुप्रीमो प्रदूत जी मीडिया में बोला है कि सांत्वना चकमा वन डे विल ऑल्सो कमिंग मीट मी एंड विल ज्वाइन तिप्रा मथा। मैं उनसे ये कहना चाहूंगी, आपका सपना सपना ही रहेगा। योर ड्रीम विल रिमाइंड ए ड्रीम, इट विल नेवर बी रियल। क्योंकि मैं आपकी जैसा नहीं हूं। आप कभी कांग्रेस, कभी बीजेपी, कभी तिप्रा मथा। मैं शुरू से बीजेपी से शुरू किया, अभी भी बीजेपी में हूं और जब तक सांस रहेगा, जब तक जान रहेगा, मैं बीजेपी में ही रहूंगी। क्योंकि बीजेपी सबका साथ, सबका विकास, जाति जनजाति के लिए काम करते हैं। इसीलिए मैं भारतीय जनता पार्टी में रहूंगी और सबको, हमारा भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता को और जो बीजेपी में अभी नहीं है सबको बुलाना चाहूंगी, आप बीजेपी में आ जाइए। हम मिलके एक भारत श्रेष्ठ भारत, एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा बनाएंगे। मिलके एक साथ काम करेंगे। वंदे मातरम, भारत माता की जय, बीजेपी जिंदाबाद। हमने संग रिनाय जों साइमानाव साफा खालाय आबाबो असिनि मिजागाम सारा दबरसि सामुकसरा बिसिबो जों खालायनाय गांके नरक 1 मिनिट बुनांगला 1 मिनिट बुनांगला जों आबा जुदि खायनाय गांके बुजिखा आवन बागैनो जों नरक खायफोर जों खाया जों नरक वता वान सब दिजे जों नरक खायमिया हिने नरक गिरिजागे खायदे गायने तावान सब दि सिनि बुबाग्रा सुनाम हायदा गेरे और थांगैने बीजेपी नक सगैदि आईपीएफ नि नाम सगैदि दागिया जों सिनि बुबाग्रा आइफानो नरक बुसिना सोरंसिदे लासिना सोरंसिदे जतन सानजा गाहाम जतन सबानि सिबाया फारो आं तिनि किसिसा कक थाइसा थाइनि साना बागै फाइजाव का हनो हाय नन बसांगो ए जे तिप्रा सांगैने तिनि तो जों नुगैमानो जे सिनि 28 सीट जों बसामानि आगोलो सिनि कैंडिडेट जों पास खायमांखा बा कप्लायांगि मांखा 24 जना 28 जना तो कप्लायांगि मालिया हायफानो जे कप्लायांगि आरंना आं सानाम संगो आनि थ्रु थेके जों बखाबाय थेगरै जों कबै बरक जों सालसा जयंनाय ते कप्लाय बंनाय जे चेन्नाइ रंना आं कासिन ककसार बखाताबाय दे जों लगो तंगो जों थानसा तंगो सालसा जों कप्लायांनाय बां खाख्लायो ताइ जे कप्लायांनाय रंना आं बिसेस करे कंग्रेचुलेसन मा हिनो बिसेस करे सिनि डेभिड सर मिजा काथला जा बरंगै पातायनाय आं गनबो आनि थ्रु थेके आं कंग्रेचुलेसन मा जानगो तेगा इसाको बिनि तां नुखा फेसबुको विभिन्न जागाव जों नक सकलायमानि रक बा बुतक आमहाय जों इंगिया तंखे बेलेकन हामनाय बाबा खरस तिप्रा सानो जामहाय खायजांनाय बरकबो जों कारण सिनि बुबागा ताबाय दा गैया जों कबै बरक जों कबै खान तंनाय आर तेग आइसा कक आजागाव अब नहयतो अब आलका पातिनि बरक खलायफानो तिप्रा मा थानो बुमुं हामिया बा बुमुं सित्रा बेनान बांगै आवहाय खलायमानो जों आबनो किसा नायकले मा तंनाय नायकले मा चलिनाय तै जों जतन किसा खेलमा तंनाय जानि जा आवहाय आलका पातिनि बरक खलायफानो तिप्रा मा थानो बेरान नायनाय अब आं काम सायमानो जों लाथु जरा जों सिनि बुबानि वारिया सक जों कुनु जागा माय खलायमा गरैखो जों बोनिस कांग नगै तंगो आनि मिजा काथला जा बरो बिसास करे जों सिनि बुबाग्रानि अंगै जों बुट अफिस तांमाने आबो सबाय जाखा ताइ सिनि विभिन्न जागाव सिनि मिजा काथला जाव राजापुर फिला खितारखा ताइ विभिन्न तरने सिनि अब बैनर सिक जाखा हेपन जों कोन अंगि हायसे सिनि आबो जों फ्लेक्स न बोर्ड रेगलाक सिनि बोर्ड अफिस न बोर्ड रेगलाक जों बखासि बोर्ड नाय ताइ सिनि आसि कंसासि तो किसु जों साबना हामजा खामदे जों रिनाय जों साइमानाव साफा खालाय आबाबो असिनि मिजा काथला दबरसि सामुकसरा बिसिबो जों खालायनाय गांके नरक 1 मिनिट बुनांगला 1 मिनिट बुनांगला जों आबा जुदि खायनाय गांके बुजिखा आवन बागैनो जों नरक खायफोर जों खाया जों नरक वता वान सब दिजे जों नरक खायमिया हिने नरक गिरिजागे खायदे गायने तावान सब दि सिनि बुबाग्रा सुनाम हायदा गेरे और थांगैने बीजेपी नक सगैदि आईपीएफ नि नाम सगैदि दागिया जों सिनि बुबाग्रा हायफानो नरक बुसिना सोरंसिदे लासिना सोरंसिदे जाति तफान हामदना रोंसिदे आसं नाम थानानै कक कसारमो जों खायनाय गांके 1 सेकेन्ड बुनांगला खायना बागै हायफानो अमुक जागाना कक्ति सानि नरक दा सारि जे एतिरा माथानि पार्टी आबा हायदे फुरंगा खिनि जों तंगो खायजाखा बुट अफिस दिनै तांगो हरनिमसिं सेस खारि जागो कुनु इंगिया जों कप्लायांगै जों कबै बरक जों नरमा नाकारि रखा हायसे आमथाय तांदि नों रासितिक जाबना हमजा साबना चाजाक नों द्रदि नि लामा नों खायदि तमाके कायसे नंना कायसे हायता खायदि कायसे परन तंग गितार दि हम गितार दि आमा हायगा ब्लेकन चाजाक यांगो हायसे खाजन ताखते बो नों बो ए जे तिप्रा सानो नों आईपीएफ नों पाताय दि कामनि कक नों तिप्रा सा केन ताबाके बरंग न बैलेंस खारि पे मानि न सता खारि दि नों बिसिबि नंगे बाताय दि नो प्रॉब्लम आमा हायके बरंग न नि थानि थांगैनि नों आमा हायके नक सक बा फ्लेक खितारनाय आबा हायदा फुरं नों पार्टीबो आमा हाय ता खायजाक दि नों रिक्वेस्ट हायसे
जों कबै लामा सिमनाय सोर ता केबें लामा हायसे लामा ता केबें जों कबै हिमनाय हायसे जों थियासन बगान लगे तंनाय जों बगान लगे बरिनाय हायसे एडिसी समरिया सका मिनिस्टर विकास शर्मा ते चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहानि कक खनावै परनि फानबाय गोबांमा तिप्रा हास्तानि ग्रों जागानि तिप्रा साराव बीजेपी प्लेयाराव हान फुनुगमानि रां बलायमानि जंमारिव चारता सीटमानै केसेनमानि जागुल ग्रों थायानो बीजेपी खायदाराव नगमा तंलिया नग बखजाखा नग जाखरै राजाखर आगरतलानि भगत सिंह भवन हाय मा तंना नांखा बेगबो सातयै जेपुरो चौमारिया सिका डॉक्टर मानिक साहा कग्रमानि फुन सिमि खायदि जे नग सगनाय नग बखनाय बरना दाक्टिनो हेरेस खालामनाय रमनाय प्रोटेक्शन नाय जे कग्रमानि दाबो प्रोटेक्शन मांखा तामनि बागै निजेस नग गाहमनाय जाखरै तिनि भगत सिंह हाय सिक्ला तंखाय नग फाय तंखाय नांखा वान सुखाय चौमारिया सिंगा से फान फुनुगमानि फान बलायमानि आफाद दागतो तंग मिनिस्टर विकास शर्मा ए चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहा आमसे फान बलायै कग्रवै कगदा नारखा नारगलिया आउन बागैनो जेसे पार्टी फान खलायथुन फानता बलायि फानता फुनुगि गुसुगो तनेर कग सानाय नम्बर कगलाय फियाबा नों पाराव तंनाय रखाय कष्ट मानो शास्ति मानो आ मिनिस्टर विकास शर्मा ते चीफ मिनिस्टर प्रोटा मुस्कां खायनांलिया आराम बरो ताम तो मिनिस्टर जा रां बुरुं न काहाम जे थायफान थाय तंग मानो नों पाराव तंनायले बदि मा तंखा तंको समा तंहांले आवमय चौमारिया सं जेसे पार्टी नि फानखुन सांगता बलादि फानता फुरुगदि खुलुमका आनि मुंलाय मदेबो ना आं तिने फायसा बाय बेलबारि आमसायो अबसे सराय रंग नाखादि तु आस के तंग थलाय जा तु यो से आदि तीन दाम बे तंग थो अ तिनि के एकदम हम सानास बक तंग आस के तिनि चिनि मामा बागै एडिस इलेक्शन मा बागै पुरा से खातो खाजा सुपाय खता सुपाय के मेनर जाति कय आंद्रस तिनि तु मालिया खासिना र खाका दे करा दे ओइ सादे ओइ साइबा कोनदा सानामसों Dia tak kena gede. Tiga sar kai dia tiga sar. Sok theta, enggak rungo senta karena yo. Rungo na hadi kotomani awak heperno karena yo Facebook aja nanya ro kuno kana. Asa tinta ke kai di ka engko jal chonai ro. Arai mate wase last kok sasiri. एकदम तंग थबजा मेले खुशी बखा आराम मामा बागै सिने एडी से लगा जों माखा बुइमा खता मुंना खनो कनसर ताय हामालिया दिपसि सलांना खो तामु एडी से सलांनाय पो सलांनाय बार सलांनाय गेबुको सलाक बायदि सलाक बायदि सोलायनाय एडिसि हापां सोलायनाय तिप्रासा तते बाहायके नर महायके गान दसाब खाने किसा साग्राला एडिसि हापां सोलायदा मानखा दाबो सोलायदा मानखो बजागा मोखां फुनुगलाय होनो नर हा महायके गान दसाबो तिप्रासा तते कायसा नों तिप्रासा गैदा नों महायखलायने गान दसाबै दं बिसग्रां मानो आरो महायखलाय रां गान दसाबै होनो हा सोलायनाय मोख्रा मोखां हाके एडिसि हापां सोलायनाय सोलायदि दाबो हापां मोखां सित्रा माखलाय मा लासि सुका बजा मोखां तो फुनुं नायखा आं बजा मोखां फुनुं नायखा लाइचिया रक